खुलुमबाय गासैबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय आरो लोगोसे गासैबो आंनि इउटुब चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिनानै नोंथांमोननि अननायजों आं माखासे नैबे समाव नोंथांमोननो भिडिअ बानायनो नागिरदों। बेनो जाबाय गवालपारा जिल्ला आरो गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय गोबां बर' न'खर आरो बे बर' न'खरनि गेजेराव गोबाङाव गिदिंबाय, नाथाय दिनै नैबे मोनसे न'खरसे बे सासे फोरोंगिरि होननानै आं मिथिदों। बे फोरोंगिरिनि न'खराव हाबनि थारैनो बे फोरोंगिरिनि न'खरा मोनसे आदर्श समायना थासारि, जाय थासारिखौ नुयोब्ला नोंथांमोना जोबोद गोजोनगोन। थारैनो न' हाबिनि दरजा मोखांनि गाहाय हाबग्रा दरजा मोखांनि सिगाङावनो मोनसे फिसा नार्सारि माने बिबार बागान, बे बिबार बागानखौ हयथ' नुयोबा नोंथांमोनाबो गोजोनगोन आरो जोंबो न' बानायना लायोबा जोंबो गावनि गोजोननायखौ लानो हागोन, थारैनो गुबुननोबो गोजोननाय होनो हागोन। बे आरो बे गेजेरजों वाल फारसे नायदो, केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। बे वाल बाउन्ड्रि वाल होनो बेखौ, बे बाउन्ड्रिनि वालनि गेजेरावनो मोनसे सावगारि, माखासे थासारि सावगारि बानायनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बे समाव नैबे न'खराव हाबलांबाय, न'खराव जोङो हाबनि आरो बेयाव दङ गंसे स्करपिय' गारि। बे स्करपिय' होनोब्ला जोङो बयबो गंसे हायोब्ला माने बेखौ सिन्था खालामो आरो थारै गंसे बुलेट आरो बेबो जोंनि गोसोआव माने हास्थायनाय मोनसे गंसे बुलेट। थारैनो बे न'खरनि सोरगिदिं फारफ्रोम बिथिंथिं नायोब्लानो नोंसोर मिथिगोन माने बिबार बागानजोंनो बुंफबनाय आरो सारि सारि बिबारनि थासारिजोंनो नायनानै गोजोन होनो हानाय मोनसे गंसे बर' न'खर। बे समाव नैबे जिहेथु जोङो सिथ्लायाव फैबाय, सोरगिदिं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। फारफ्रोमथिं नायोब्ला गंफा न' साननानै नायोब्ला गासै गंबा न' सोरगिदिं सानजा सा खोला सोनाब फारफ्रोमबोथिंबो मोनफ्रोमबो दिगथिं मोनफा न', बेखौ जों नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। थारैनो बे समाव आङो बबेयो मा न' बिथांनि न'खरनि सुबुंफोरखौ लानानै बबे न'खौ मा होनो थिग खावलायबाय। आदाखौ दान्दिसे फैफिनो। बे आदाया बेनिनो थागिबि मानसि, गवालपारानिनो थागिबि मानसि। दा नैबेयाव बे न' सिङाव हाबलां जागोन नामा? ओंखाम संग्रा न' बैथिंखौ मा न' होनो बेखौ? बर'निया इसिं न' मामा न' बिदि थायो, न'मा न'। जायखिजाया बे न'आ आरोखि खोला फारसे जोंहा बे ओंखाम संग्रा न'आ सोनाब। ओमफ्राय बे सौरा न', बे थाग्रा न' बेखौ खोला मा होनदों? खोला ओरैहाय सानजा बाख्रि बाख्रि आरो नैरै गंसे दं ओजा साहाथिंजा बेबो न'मा न' जाहैबाय। न'मा न' साहा बेयावनो जोंबो दंमोन। गोजोननाय मोनदों। बे जायगाया मा जायगा होनदोंमोनलाय? बे जायगायाथ' बेसरखना लखिमपुर ओनसोलनि एरियायाव गोबां न'खराव हाबबाय। सोरगिदिं माने बेंखननानै न'आ लुनाय जायो। बियो नोंथांमोना बेखौ जों मा होननांगोन? गवालपारानि बर'नि न'खर होननांगोन। स्टाइल माने स्टाइल माने बिदि नङा, जोंनि बर'नि माबायाव मोनसे माबा दङ, आंबो मोजाङै मिथिगौ। अब्लाबो न'मा न'आ साहाथिं थानांगौनो, ओमफ्राय बाख्रिखौ जायखिजाया सानजा लाखियो, ओमफ्राय जाय खोला फारसे जायखिजाया न' थायो। हायोबा माने सोनाबथिंजा ओंखाम संग्राफोरा थानांगौ बिदि होनना बुंनाय आरोखि। बे लेखायैनो जोंबो सासे बर' मानसि हिसाबै गोदो गोदाय जोंनि आबौ आबैमोना बिदिनो दिन्थिलांदों। न'मा न'आ साहाथिंजा लुनांगौ, सानजाथिं बाख्रि थानांगौ, आरो जुदि माबाफोर मन्दिर, बाथौ मन्दिरानो जा बा ब्रह्म मन्दिरानो जा, बे सानजा फारसे थानांगौ। बाख्रियाबो सानजा, मन्दिराबो सानजा। बिदि लानानै जों माने बे माबाखौनो बर'नि बे आगुनि गोदो गोदायनि जि नेम निथि, बे नेम निथिजों न'फोरखौ लुनाया जायो आरो बांसिना जोङो बर'फ्रा आबादारि नालाय, आबादारिनाथ' आरो एसेबाबो नोङो बिगासे बिगानि हा थाबाबो बेयावथ' बाख्रि न' थायो, माइ दोननांगौ, माइनाव दोनो। बे ओंखाम संग्राया बेयाव माबा दंमोन, बनजों संग्रा मोनसे माबा सखा दंमोन। दाथ' आजिखालि आधुनिक जुगनि माबा जाबाय नालाय, गेस जाजोब्बाय।
मा मा संदों गोदान जुगनि मेजेंगा मा सोंदो बेसे सोंदो मा ओंख्रि संदो आब'सो जागोन आब' लाजिदों लाजियो केमेरानि सिङाव लाजियो नै जोंखौ लाजिना खारजोब्बायसो मानसिफ्रा मेजेंगा केमेरा पार्सनखौ गिदिंबाय थानो फैदो नायग्राफ्रा लुगैगोन बेनिखायनो फिदिंबोदो केमेरा ओरैजाय ओंखाम जाग्रा नैबे ओंखाम जाग्रा आरो ना ओंखाम जाग्रा बेयावनो जों थांनाय हरावबो जादों मैयानिफ्रायनो बेयाव दंफैयो बे ओंखाम जाग्रा जों बाहेरायाव ओंखारलांफिनसै ओरैजाय ओंखाम जाग्रा नैबे ओंखाम जाग्रा आरो ना ओंखाम जाग्रा बेयावनो जों थांनाय हरावबो जादों मैयानिफ्रायनो बेयाव दंफैयो बे ओंखाम जाग्रा जों बाहेरायाव ओंखारलांफिनसै जोंना बाजै सासेजों एसे रायज्लायनि लाजिनायथ' थायो बाजै मा ओंख्रि संदों ओंख्रिया दालि अमा बेदर आरो मेजेंगा बाथोन माने बाजैया ओरै फै बाजैया लाजिदों माने बेखौबो बाजिसो मोनगोन बिनानाव जायो बाजैनि बिनानावबो दङ ओरै फैलाय बाजै रायज्लायनि जिखुनु लाजियो ओरै फैलाय बाजै एसे उसुबिदा जादों मानो होनबा मालाबाबो बिथांमोना केमेरानि सिगाङाव बाथ्रा रायज्लायफेराखै ओंखायनो गोबाङानो जायो बिदि ओंखायनो जोङो सावरायनो नाजादोंमोन जेबो नङा खिन्थु जों नैबे गवालपारानि न'खर न' लुनायनि माखासे आयदाफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिबाय आरो नोंथांमोना नुबाय गोजोननाय थाबाय आरो नैजाय मोनसे दुब्लि जिहेथु बैथिं फोथार दं बै रबारनि माबा बिनिफ्रायनो दिन्थिनोसै रबारनि दोनथ'लाय